खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनो हायो। जयन्त मल्ला बरुवा बिथाङा अखिल गगैखौ जकार होननानै बुंदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगावनि 2 नं थंथला फारा गामिनि दामनाय देनाय आखा-फाखा बिथां रोजों बर' बिथाङा बेरामजों गोग्लैनानै दं। बिथाङा 1974 मायथाइयाव जोनोम जादोंमोन आरो बिथाङा 1988 मायथाइनिफ्रायनो खाम सिफुं दामनायखौ फोरोंजेनदोंमोन। गोबां जायगायावनो बिथाङा थांनानै बर' हारिमुखौ जौगाहोनो दामनाय देनायखौ फोरोंबोदोंमोन। मैया भेरगाव हारिमु आफाद बिथांनि बेरामिनि थासारिखौ नायनानै फैनायजों लोगोसे मान बाउफैयो। लोगोसे फोरमायदों दानि गोदान सोरखारा बिटिआरखौ जाहाथे बिथांनि बेरामखौ मोजां थासारियाव लाबोनो हायो, मोजां देहा फाहामथाय होनो हायो। उदालगुरि जिल्ला भेरगाव महकुमानि मडेल देहा फाहामसालियाव गोबां बोसोरनि उनाव मैया 108 गारिखौ बेखेवनानै होबाय। बिटिआरनि इएम दावबायसा बर' बिथाङा मैयानिफ्राय गोरलै बेमारिखौ लांलाय लाबोलाय खालामनो हासिगोन होननानै फोरमायदों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय खारबारि ओनसोलनि रायजो-राजाफोरा दिखारि दैमा हाब्रां खुरखानायखौ होबथानो थाखाय गामिनि रायजो-राजाफोरनि गेजेर जानाय खौसेथि बर' सुबुं आफादनि लोगो आफादगिरि राजेन्द्र नार्जारिनि मददजों औवानि बेरा होदों। बिथाङा गावनि हारसिङैनो औवा बायनानै गारि भारा होनानै रायजो-राजाफोरखौ लानानै बे हाबाफारिखौ मावगासिनो। ओनसोलनि रायजो-राजाफोरा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो दि दासिम बे जायगायाव सासेबो एमएलए, एमपि नायनो फैयाखै आरो बे हाब्रां खुरखानायनि राहा लायाखै। बिथांमोना फोरमायदों दि एमएलए पवन पेगुखौ खावलायदोंमोन थाबैनो बे बिथिङाव राहा लानो थाखाय, थेवब्लाबो बिथाङा मावफैयाखै होननानै बुङो। मैयानि आसाम एसेमब्लि जथुमाव जिरायनाय मित्र जुथाइनि गासै दैदेनगिरिफोरखौ बर' हारिनि आंगो सिनायथि आर'नाइ लानाय बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बेनो सेथि बर'नि आर'नाइ लानाय। 2 बाजेट सेसनाव जथुमाव बाहागो लाजेननाय बर' हारिनि सिनायथि